आच्छा बेयाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो लोगोसे चिरां डिस्ट्रिक्ट सार्भिस प्रभाइडारफ्रा बेयाव ज' जानायनि जाहोना जाहैबाय दाख्लैनि दावरावखौ लानानै दावरावआ ओरैबायदि जादों जाहैबाय दावराव जानायनि सानसे सिगां मंगलबार दिनखालि टाटा मबाइल गंनै हमनाय जादों। टाटा मबाइला जाहैबाय खुंग्रियाव हमनो मोननाय जादों। ओमफ्राय ओइदिनखालि हमनो मोनबाय दंफां गारि लड गंसे ओमफ्राय गंसेया खालि गारि बेखौ लाबोनायनि उनावहाय बै दलफानि बिनि अखानायै बुधबारखालि दलफानियावहाय दंफां दंमोन बिदिनो सेरफां आरो माखासे थफा थनै लालि बेवहाय जोंनि CID दंमोन। CIDआ जोंनो खबर हरनायलाय जों थांना नायबाय दंमारो दंनानै ओमफ्राय अखानायै जोङो बे अखानायैहाय दावराव जाखालि जोङो लड खालामना लाबोबाय मालखौ लोगोसे उल्टापानिनि SSBबो दंमोन। जोंखौ SSBफ्रा जोंखौ हेल्प होनायनि थाखाय SSB बिथांमोननो आं धन्यबाद जासियो। लोगोसे लाबोनानै दंफां सिखावफ्रा फैनानै उन फैफानानै सान्तिपुरनि साहा नेपालि बस्ति सान्तिपुर बाजारनिफ्राय 1.5 किल'मिटारसो जागोन बेयाव फैनानै थाथेफैनानै बिसोरो बुंबाय गावसिनो हायो गावसिनो दंफांखौ रोगायो होननानै बुंबाय। खिन्थु बियो फल्स। बिथांमोना जुदि एभिडेन्स होनो हायोबा जोंनि सोरबा सार्भिस प्रभाइडारफ्रा जुदि इनभल्भ दंब्ला खोन्थाना हो प्रुफ लाबो जों बेखौ बिथांखौ जों जेलाव हरनाय जागोन। आरो मोनसे अरन NGO होननायनि सासे सोद्रोमा बेखौबो आं बिथांखौ सिनायो आं नाम मख'लायला। बे बिथाङा दंफां हमनायाव जोंजोंसो मदद होनांगौमोन जोंखौसो हेल्प खालामनांगौमोन। बोरै दंफां सिखावफोरजों थाफानानै बे एटाक खालामखो? थार गंसे दं थाराथ' दंफां सिखावनिसो। दंफां सिखावफोरजों थाफानानै बोरै बियो सार्भिस प्रभाइडारखौ हाग्रा रैखाथि होनांगौखौ बोरै बियो उल्था बिसोरजों दंफां सिखावफोरजों थाफानानै बोरै एटाक खालामखो बिथाङालाय? आंथ' मिथिया मालानिफ्राय बियो अरन NGOनि सोद्रोमा जाखो आं बेखौ मिथिया आरो। खिन्थु बिथाङा मा खालामबावबाय 1-1.5 घन्टानि उनाव गासैबो दंफां सिखावफ्रा सान्तिपुराव फिल्डआव जमा जानानै जोंनि लकेल नोंथांमोननि मिडियाखौ लेंहरनानै दंफां सिखावफ्रासो मिडिया होबावबाय। दा दंफां सिखावफ्रा आं प्रुफ होनो हायो। मानो होनोब्ला जाय बाइट होदों जोंनि साहाथिंजायनि बिथाङाबोथ' दंफां मावो आरो बेजों थाफानाय सानै नामखौ आं बुंला बिथांमोनाबो दंफां मावो। आरो माखौ लानानै बिथांमोना एथ'बां माखौ जुजिदों? जों दंफां हमग्रा नालाय जोङो डिपार्टमेन्ट मानसि नालाय जों दंफांखौ हमखागोन। आरो आं मोनसे खावलायबावनो लुबैयो बिथांमोना प्रेस मिट होदों जोंनि सार्भिस प्रभाइडार बिथांमोना जुदि दंफां बे हानायाव सोरबा जुदि इनभल्भ दंबा खोन्थाना हो बे हाग्राखौ लेंबो जोंनि सिगाङाव जोंजों मुखा मेला खालाम प्रुफ जुदि होनो हायोबा दंफां हाग्राफ्रा जुदि नै उमुगानो बे बिथांमोना नैबे बिथांमोनानो हादों होननानै जुदि नाम मख'नानै जुदि बुंनो हायोब्ला जों बे मानसिखौ जों जेलाव हरगोन। बिथांमोना बुंदोंखि सार्भिस प्रभाइडारानो होननानै बुंदों। दा बेखौनो आं बुंबाय थादों प्रुफ हो सोरबा अरन NGOनि मेम्बारफ्रा जुदि प्रुफ दङबा बिथांमोना प्रुफखौ देखायदों। जाय दंफां हाग्रा बेखौ लाबोथों जोंनि सिगाङाव फेस टु फेस खालामथों। जुदि बिसोरो थारैनो सार्भिस प्रभाइडारनि मानसिफ्रा जुदि बेयाव इनभल्भ दङब्ला जों जेलाव हरगोन बेखौ खुनु कनसिडार गैया। दंफां सिखावफोरनि सायाव नोंथांमोना मा राहा लागोन? दाथ' दंफां सिखावफोरनि सायावथ' जों राहाखौथ' लागासिनो दङ। जों रेन्जनोबोथ' खोन्थाबाय ओमफ्राय डेपो साराबो मिथिखाबाय। दा मा एक्सन लागोन बे गोजौ लेभेलनि हाइकमान्डनि सायाव जागोन। नोंथांमोना हाग्रा संरैखा खालामनायनि खेत्रआव माबायदि खामानि मावनो सिन्थाधारा खालामबाय थादों? जोङो दा सार्भिस प्रभाइडारफ्रा जोंहा सिकिउरिटि एसे खम जादों। मानो होनोब्ला दंफां सिखावफ्रा बिना हाथियार गैयै मानसिखौ गिया बुलायफिननो नागिरो। दाख्लैबोथ' बुलायनाय बायदियानो जाबाय नाख्रां नासि जालायबाय दाख्लैबो। बिनिखायनो जोंनो फर्स मोजां नांगौ जाहाथे जोंनो BTC सरकारा आर्म्स गोनां फरेस्ट प्रटेक्शनखौ जोंनो नांगौ। होमब्लासो जोङो मोजां दंफां लाइफांफोरखौ इनभाइरनमेन्टफोरखौ जों मोजां लाखिनो हागोन।
दाख्लैनि बे जालांनाय जिखिनि जाथाय बाव मोनसे बाथ्राखौ मेनसन खालामदों दि फरेस्ट डिपार्टमेन्ट अथरिटि गैयाल'से सार्भिसखौ जेनेबा बोरै हाग्रा सिङाव थांनानै दंफां लानो हायो बेखौथ' अलरेडि जों रेन्जारनो इनफर्म होखादों बिथांमोना बुंदों सानै हयै माव होननानै ओमफ्राय जेरावहाय जोङो दंफांखौ मानो मार्चेन्टफोरनो जों हरनो मथा मथि जोंहाथ' सरकारा लस जायोना बेनिखायनो जोङो लाबोनानै जों बेखौ फान्समा हराखैबो जों जेरावबो हराखै नोंथांमोना मैया दाखालि नोंसोरो खेबखादों क्लिप दंखायो नोंसोरनावबो जोंनि सान्तिपुर फरेस्ट बिट अफिसावनो जमा दंजोबो गासिबो जोङो गोबां समावनो नुनो मोनो कि फ्रायबो बा नोंथांमोननि सार्भिस प्रभाइडारफोरनि लोगोआवहाय थार गारियाव बोफानानै दंफां सिखावनि गारि थार गारियाव बोफानानै बे अरन एनजिअनि सासे मेम्बारा बोरै एटाक खालामखो सान्तिपुरनि साहा बेयावथ' गासिबो जोंनाव फुल डिटेल्स भिडिअ दङ जोंनि फंबाय आं नामखौ बुंला फंबाय जायो आङो बिसोरो गासिबो दंफां सिखावजोब बाव पाब्लिक गैया सासेबो दङ औ साब्रैसोल' दङ आरोखि साब्रै साबासोल' दङ ओमफ्राय पाब्लिक लाखिनो नागिरदोंमोन हायाखिसै होननायाबो बे फल्स आरोखि नंथारा आरोखि बियो फल्सथार आरोखि दा बे अरन एनजिअनि सासे सोद्रोमा जालायनानै दंफां सिखावनि थाराव गाखोलायनानै बोरै दंफां सिखावजों हेल्प होखो बिलाय आंथ' एनजिअनि नंगौना नङा आं सासपेक्टसो दं आरोखि आंथ' मिथिया नालाय नै आं सोर नों मिथिगौ नामा होनलायनायावसो बेबो सासे एनजिअनि मेम्बार दांलै नंनानै आं बे बाथ्राखौ दिनै नोंसिनि मिडियानि सिगाङाव आं बुंनाय जाबाय आरोखि बिथाङा जुदि एनजिअनि मानसिमोनब्ला फरेस्टनि सार्भिस प्रभाइडारजोंसो हेल्प खालामनांगौमोन बिथाङा दंफां सिखावफोरजों थाफानानै माबोरै बिदि एटाक खालामखो उल्था आं बेखौ आसरित नांदों आरोखि जाबाय